मोनसे गेदेर रादाब फोसावनो लादों चिरां बिजनीनिफ्राय चिरां बिजनीयाव स्कुटी जाब्रबथायाव सासे सेंग्रानि जिउ खहा जाब्रबथायाव थैबाय हाखसरा गामिनि जीवानन्द बसुमतारी आरो जीवानन्द बसुमतारीया जाब्रबथायाव थैदोंब्लाबो बिथांनि खर'नि उनथिं बाहागोआव जोखोमनि रोखासिन दं आरो बेनिखायनो सन्देह खालामदों सोरबा बुथारनायनि जाब्रबथायाव थैयाखै होननानै सन्देह खालामदों बुथारनायनि सन्देह खालामदों बे समाव आबुङै फोरमायनो लादों चिरांनि बिजनीयाव स्कुटी जाब्रबथायाव थैबाय सेंग्रा थैनाय सेंग्राया बिजनी थानानि सिङाव थानाय हाखसरा गामिनि थागिरि एबा बिजनी जिल्ला गेलेमु आफादनि लोगो नेहाथारि जीवानन्द बसुमतारी एबा राजु जीवानन्द बसुमतारीया 46 बोसोर बैसोनि बुधबार खालि हराव बिजनी सोहोरनि गावनि न'निफ्राय स्कुटीजों थांबाय थानाय समावनो जायो बे गिख्रंथाव जाब्रबथाया माबायदि जादों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै फुङाव जायगानि सुबुंफोरा सात्यानगुरिनि लामायाव गोग्लैना थानाय थासारियाव नुसनो जीवानन्द बसुमतारी एबा राजुखौ फारसेथिं मिथिनो मोननाय बायदिब्ला बुधबार खालि हरनि समाव बिजनी सोहोरनि सिफुं हटेलाव 3 सुबुंजों नांज्लायनायाव लोब्बा जादोंमोन जीवानन्द बसुमतारी एबा राजुआ नांज्लायनानै हटेलनिफ्राय जीवानन्द बसुमतारीया स्कुटी लानानै ओंखारलांनायनि उनावनो बे जाब्रबथाया जायो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो थैनाय सेंग्रानि खर'नि उननि बाहागोआव जोखोमनि रोखासिन दं आरो बे सालायलांनाय स्कुटीनि जेबो खहा जायैखौ नुनानै बेयो मोनसे जाब्रबथाय नङा बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा फिन खेबसे फोरमायबावदों चिरांनि बिजनीयाव स्कुटीनि जाब्रबथायाव सासे सेंग्रानि जिउ खहा आरो बे थैनाय सेंग्राया बिजनी थानानि सिङाव थानाय हाखसरा गामिनि थागिरि एबा बिजनी जिल्ला गेलेमु आफादनि लोगो नेहाथारि जीवानन्द बसुमतारी एबा राजु होननानै मिथिदों आरो बे जीवानन्द बसुमतारीया 46 बोसोर बैसोनि बुधबार खालि हराव बिजनी सोहोरनिफ्राय गावनि न'निफ्राय स्कुटीजों थांबाय थानाय समावनो जायो बे गिख्रंथाव जाब्रबथाया आरो बे जाब्रबथाया माबायदि जादों बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै फारसेथिं मिथिनो मोननाय बादिब्ला बुधबार खालि हरनि समाव बिजनी सोहोरनि सिफुं हटेलाव 3 सुबुंजों नांज्लायनायाव लोब्बा जादोंमोन जीवानन्द बसुमतारीया आरो बे नांज्लायनायनि उनावनो हटेलनिफ्राय जीवानन्द बसुमतारीया गावनि स्कुटीखौ लानानै ओंखारलांनायनि उनावनो जायो बे जाब्रबथाया आरो बे थैनाय सेंग्रानि खर'नि उननि बाहागोआव जोखोमनि रोखासिन दं आरो बे जीवानन्दआ सालायलांनाय स्कुटीयाव जेबो खहा जानायनि सिन गैया आरो बेनिखायनो बे जाथायखौ जाब्रबथाय नङा होननानै फोरमायदों सोरबा बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामदों सुबुंफोरा आरो बे जाथाया बुथारनाय ना जाब्रबथाय बेयो उन समावसो नायसंनायनि उनावसो बे रोखायै बेनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन Bizni District Sports Association বৰ্তমান ছোৱালীবিলাকৰ এটা টিম বনাব লাগে ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট খেলিবৰ কাৰণে আৰু কোচিং চলি আছে তাত কোচিঙত ৰাতি ভাত খুৱাই কিনি ৰাতি 10টাত আমাৰ বিদেশৰ পৰা আমাৰ এজন সদস্য জইণ্ট ছেক্ৰেটাৰী ৰাজু বসুমতাৰী এক্স প্লেয়াৰ বহুত ভাল এজন কৰ্মী তেখেতে আমাৰ বিদেশৰ পৰা ওলাই আহিল তাৰপিছত এতিয়া আমি খবৰ লোৱাৰ পিছত গম পালোঁ আমাকে খবৰ জনাইছে ৰাতিপুৱা 5টা মানত আমি খবৰ পালোঁ তেখেতৰ ডেড বডি পৰি আছে চাইটেনগুৰি আৰু তেখেতৰ ঘৰত যাওঁ সময়ত চাইটেনগুৰি চবৰ ওচৰত এটা টাৰ্ণিং আছে তাতে তেওঁৰ ডেড বডিটো পৰি আছে ইয়াৰ ক্ষেত্ৰত আমি গৈ চালোঁ চালোঁ তো তেখেতৰ যি মৃত্যু হোৱাৰ যি নেচাৰ মুখত দুইফালে কি পূৰা গাহৰি থকাৰ নিচিনা সন্মুখত মুখত তেনেকুৱা চুপোৱা নেচাৰবিলাক চালে বহুত ডাঙৰ চিন আছে তেনেকুৱা পিছফালে দুবাৰ কাটি দিয়া নিচিনা মুখত চুপোৱা আছে তো সেই হিচাপে
আমি ভাবিছোঁ বা আমি ভাবি লৈছোঁ এইটো মানে এক্সিডেণ্ট কেছ নহয়, এইটো মাৰ্ডাৰ কেছ। তো পিছত আমি পুলিচ ইনফৰ্ম কৰিলোঁ, চালিজাৰি পিছত ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে। এতিয়া খবৰলৈ গম পালোঁ সি BDCৰ পৰা ওলাই আহোঁতে হয়তো বা ঘৰত যাব, ভাত খাবৰ কাৰণে অলপ মাংস হয়তো লৈ যাব বুলি ভাবিছিলে। এটা সৰু দোকানত, সপোন নামৰ এটা সৰু দোকানত সি সোমাইছিল। তাতে 3জনমান হয়তো কিছুমান 3জনমান চেংটাবিলাকে কি আছিলে তাত অলপ মদ খাই আছিল বুলি শুনা পাইছোঁ। তেখেতসকলৰ মাজত এটা ঝগৰা বুলি হৈছে, হাই কাজিয়া হৈছে। তাৰপিছত এখেতসকলে হাই কাজিয়া কৰি মাৰি কৰি বুলি ক'লে 3জন আছিল বোলে। এখেতসকলে বাইকেদি ওলাই গ'ল। এতিয়া এওঁ থাকিব, এওঁ স্কুটি লৈ আহিছিলে, এওঁ অকলে ক'লে। এতিয়া যোৱা সময়তে এই ঘটনাটো